ओमफ्राय जोंहानि माखासे बिथांमोना गिलासखौ लाबोखाबायलै आङो थेख्लायाव सोदो दे सा इयावनो नाय ओजोंहाय इसुङाव नाय अबाव थांदोंबाबो जों अबाव थांदों एथेखौबो लांनो नागिरदों आंनो होला आंनो होला अबाव लांनो नागिरदों सोर सोर दङ दिनै फोथारफोराव दिनै खिथानाय नामखौ देनाय सोर सोर दङ जोंहाय फोथारफोराव आलि खोनायाव जोङो बाबुजों आंजों साहा हैनो थांनो ओंखारबाय रेडि जाजोबखाबाय थांनोसै आरोना बिथाङा नै मालाय मार आलि खोखाबाय मेथाइ लांनांदो जोङो साहाबो लांनांदो लांनोसै लेट्स गो चलो खनसे मोनला चलो होनदोलै खनसे होनदोलै खनसे महर होन सेन्देल गान दा जों थांबाय थानोसै बिदिबा एसे बिथांमोनखौ दा दसे खिथानो हाबा खिथायाबा खिथाला फैनो लाजियोनो बिथांमोना ससियेल मिडियायाव अबाव थांदों नोङो अबाव थांदों होनदों बालबथ' मा साहैनायाव थांसै खस्थ' जायो थादो सुनै नांगौ जादोंमोन मोनाखै थेख्लाखौ थिखोना हरदोंब्रा खस्थ' जायोना बाथौ हमनो रोङा इबो दे लया हबो दे फाइनालि मोनफैबाय जोंहा हालुगासिनो मालायबा आबाबनाव नै हालुबाय दं जोंहानि माखासे Kaya baru na member kalau baru na gua. Malah dia nang naga. ससेबाबो गुसु जायो ओरैनो गुसु जाबोखाबाय फैनायावनो माखौ नांगौ बरिया देखतासे come on Ano kelar nama? Oke. Kawan lazagan bit naik kayu. Karkawe ni babu. Servis naik ke ser baiklah seperti ni kita ni. Ibu karwai. Sabar. Bisa lah, ni kita dia. Baru pernah bangun ini. Obrak kerja sang dulu nggak? Salah nggak nawa? Ini kerja sama dulu nggak na? Ini sor, pembunuh ini. Ini lah bu, gudna ganda kok. Boleh lah kayak begini kok na? Salah lebih sih. Dia gil lang alih ni nggak dia gil lebih yo, nggak manggalah. Ini cupari he. Deh, sini abli, जों सोलोंबाय थानोसै नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामो लाइक हो जोङो सोलोंबाय थानोसै बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामबाय आरोना बाय बाय
Bye bye. Love you all. Love you all. Love you all. Tata, bye bye.